नंगौ माने जोबोद दुखुनांथावना खौरां माने हठातनो जोङो इलेक्शननि केम्पेइन खालामबाय थानाय समावनो बिथांनि जि थैनायनि खौरां बे खौरांखौ मोनदों आरो मोननानै जोङो जोबोद दुखु मोनदों आरो जोंनि जि केम्पेइननि गासै प्रग्राम बे प्रग्रामखौ जों लोगो लोगोनो केन्सेल खालामजोबनाय जादों बिथांखौ मान होनानै बिथाङा सासे आसामनिल' नङा नर्थ इस्ट इन्डियानिनो सासे माने जोबोद मुंदांखा सासे मेथाइ खनगिरि दङ अकल मेथाइ खनगिरिल' नङा बिथाङा माने बिथाङा एक्टिं बायदिसिना बिथिङावबो जोबोद माने मोजांमोन बिथांनि जि थैनाय बे थैनाया जोंनि आसाम बा नर्थ इस्टनि थाखाय सुफुंखौ हायै मोनसे थैनाय होननानै जों बुंनांगोन बिथाङा जिबनाव खम समनि गेजेरावनो गोबां मेथाइ खनलांदों बेनि गेजेराव गुबुन गुबुन हारि माहारिनिबो गोबां मेथाइ खनदों बिथाङा जोंनि बर' मेथाइबो खनदों आरो जि मेथाइखौ बिथाङा खनो बे मेथाइयानो मुंदांखा जायो जेरैबायदि बर' जि मेथाइखौ खनदों बिथाङा खननाय मेथाइफ्राबो मुंदांखा जादों बिथाङा सासे जोबोद टेलेन्टेड सिंगारमोन होननानै बुंनांगोन आरो जोबोद माने बुंबाबो जेन बुंख' हाजोबा बिदि सासे सिंगार माने मेथाइ खनगिरिमोन थ' दुखु मोनदों जोबोद बिथांनि खौरांखौ खोनानानै बिथाङा बेफोरबायदि अबथिरा थैनाया जोंनि थाखाय जोबोद माने मोनसे सुफुंखौ हायै खहा होनना बुंनांगोन जोङो बेबो बयबो हारि माहारिनि थाखायनो मानोना बिथाङा सासे गुवार गोसोनि सुबुंमोन बिथाङा बिथांनि गोसोआव रावनिबो फारसे गाज्रि मोननाय गैयामोन गासैखौबो बिथाङा गासिबो हारि माहारिनि सायाव बिथांनि अनसायनाया दङमोन ओंखायनो गासिबो हारि माहारिया बिथांजों गोरोबनानै खामानि मावनो हादों आरो बिथाङाबो गासिबो हारि माहारिनि गेजेराव गोरोबनानै खामानि मावनो हादोंमोन बिथाङा जोबोद सासे अनसुला गुवार गोसोनि मानसिमोन गतिके बिथांबायदि सुबुङा दिनै जोंनिफ्राय गोमालांनायाव अबथिरा गोमालांनायाव जोङो बयबो दुखु मोनदों आरो बिथांखौ मान होनानै जोङो दिनै नैबे जोंनि UPPL जि माने बिसायख'थि फोसावदिं मावख' बे मावख'आव जोङो दिनै बिथांखौ मान बावनानै जोङो बिबार बावनाय हाबाफारि लादों आरो बिथांनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो थाखाय जायगा मोनो बिथांखौ जाहाथे जों बिथांनि जिउमाया जाहाथे अरायबो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय जोङो 1 मिनिट सम गसाइनियाव आरज गाबदों लोगोसेयावनो बिथांखौ जोङो गोसोखांदों आरो बिथाङा जाहाथे जोंखौ अरायबो बोर सारस्रि हरबाय थायो जोंनि गोसोआव अरायबो थाबाय थायो बेनि थाखाय जों आफा अबं गसाइनाव आरज गाबदों